जिअग्राफिकल इन्डिकेशन जी चेन्नाइआव बिनि हेडक्वार्टार बिनिफ्राय लास्ट टीम मोनसे फैखांबाय गासै बिटिसिआव आर'नाइ गामसाल' नङा आर'नाइ दख'ना बेफोरल' नङा माखासे गोबां आइटेमनि सायाव एप्लाइ खालामदों जौ बिदै नाफामनिफ्राय लानानै माखासेया हयथ' रिजेक्ट जानो हागौ कन्डिशनफ्रा मिलायैनि थाखाय नाथाय आर'नाइया GI/टेग नांनो थांगासिनो दं बेखौ लास्ट जि मोनसे इन्सपेक्सन टीम फैदोंमोन आंबो बिसोरजों रायलायदों आरो जोंनिफ्राय गासै कन्डिशनफ्रा फुलफिल जाजोबो होननानै ओइदिनबो बुंनाय जादों ओंखायनो बे GI/टेग नांगोन जोंहा बेहाय मोनसे बै समाव जाय इन्सपेक्सन टीम फैदोंमोन बिसोरनि माबानिफ्राय रिप्लाइनिफ्राय एन्सारनिफ्राय जों बेखौ मिथिनो हादों दा गामसायाथ' अलरेडि नांखाबाय GI/टेग चेन्नाइआव जि मोनसे कमिसन थायो कमिसन अफिस बेनिफ्राय गामसानो GI/टेगखौ होनाय जाबाय जिअग्राफिकेल इन्डिकेसन आरो बेनि मिनिङा बेनो जे पेटेन्ट बादियानो जायो बेयो जिअग्राफिकेल इन्डिकेसन नांनाय लोगो लोगोनो बिनि प्रडाक्शननि राइटआ बबेबा मोनसे पार्टिकुलार जायगायावल' थायो एसे दस्रायाव खालामनो हाया दा गामसाखौ आसामनि अनगायै जेरावबो प्रडाक्शन खालामनो हाला आरो बेखौ गुबुनाव खालामोबा लिगेलि बे अफेन्स जागोन दा आर'नाइखौबो आसामनि अनगायै बा आसामनि गेजेरावनो नैबे बड'लेण्ड एरियायाव मेक्सिमाम प्रडाक्शन जायो दा खिन्थु टाइम टु टाइम कमार्शियेल पारपासाव बेखौ आसामनि बाहेरायावबो प्रडाक्शन खालामनानै दिहुननानै लाबोदों बिनि मोनसे गोबां इस्यु जादोंमोन नाथाय GI/टेगआ नाङोबा मोनसे राइट थागोन जोंहा प्रडाक्शननि गुबुनाव प्रडाक्शन खालामनो हानाय नङा दा खोथाया जाहैबाय मा GI/टेग नांबाबो आर'नाइनि जि मोनसे कमार्शियेल भेलु बेनि सायाव जोंहा गोबां मावनांगौ दं जोङो ट्रेडिशनेल आर'नाइखौल' लानानै कमार्शियेल भेलुखौ बांहोनो हानाय नङा ट्रेडिशनखौथ' हमथानांगोन खिन्थु गोबां इम्प्रभाइज नांगोन आरो बिनि मार्केटिं पलिसि मेनलि बे हेन्डलुम सेक्टराव जिखिनि जि जोम प्रडाक्शन जायो बियो जे डमेस्टिक मार्केटआनो मेन जे नोंनि न'आव बेसेबां माने मार्केट दङ बेनि सायाव सोनारो बियो बाखि हेन्डलुम प्रडाक्टफ्रा आउटसाइडआव माने न'नि बाहेरायाव न'खरनि बाहेरायाव बा गावनि रायजोनि बाहेरायाव फ्राय 30%सल' सोलियो दा गामसायाबो बेनो जे आउटसाइड मार्केटआ 30%सल' सोलियो 70%आनो आसामावनो बेनि मार्केटआ दङ दा आर'नाइ मार्केटआबो बिदिनो जागोन खिन्थु बियो जों GI/टेग नांनाय लोगो लोगोनो जोंनि जानानै थागोन दिल्लीनि जिअग्राफिकेल इन्डिकेसन जि चेन्नाइआव बिनि हेडक्वार्टार बिनिफ्राय लास्ट टीम मोनसे फैखांबाय गासै बिटिसिआव आर'नाइ गामसाल' नङा आर'नाइ दख'ना बेफोरल' नङा माखासे गोबां आइटेमनि सायाव एप्लाइ खालामदों जौ बिदै नाफामनिफ्राय लानानै माखासेया हयथ' रिजेक्ट जानो हागौ कन्डिशनफ्रा मिलायैनि थाखाय नाथाय आर'नाइया GI/टेग नांनो थांगासिनो दं बेखौ लास्ट जि मोनसे इन्सपेक्सन टीम फैदोंमोन आंबो बिसोरजों रायलायदों आरो जोंनिफ्राय गासै कन्डिशनफ्रा फुलफिल जाजोबो होननानै ओइदिनबो बुंनाय जादों ओंखायनो बे GI/टेग नांगोन जोंहा बेहाय मोनसे बै समाव जाय इन्सपेक्सन टीम फैदोंमोन बिसोरनि माबानिफ्राय रिप्लाइनिफ्राय एन्सारनिफ्राय जों बेखौ मिथिनो हादों दा गामसायाथ' अलरेडि नांखाबाय GI/टेग चेन्नाइआव जि मोनसे कमिसन थायो कमिसन अफिस बेनिफ्राय गामसानो GI/टेगखौ होनाय जाबाय जिअग्राफिकेल इन्डिकेसन आरो बेनि मिनिङा बेनो जे पेटेन्ट बादियानो जायो बेयो जिअग्राफिकेल इन्डिकेसन नांनाय लोगो लोगोनो बिनि प्रडाक्शननि राइटआ बबेबा मोनसे पार्टिकुलार जायगायावल' थायो एसे दस्रायाव खालामनो हाया दा गामसाखौ आसामनि अनगायै जेरावबो प्रडाक्शन खालामनो हाला आरो बेखौ गुबुनाव खालामोबा लिगेलि बे अफेन्स जागोन दा आर'नाइखौबो आसामनि अनगायै बा आसामनि गेजेरावनो नैबे बड'लेण्ड एरियायाव मेक्सिमाम प्रडाक्शन जायो दा खिन्थु टाइम टु टाइम कमार्शियेल पारपासाव बेखौ आसामनि बाहेरायावबो प्रडाक्शन खालामनानै दिहुननानै लाबोदों बिनि मोनसे गोबां इस्यु जादोंमोन नाथाय GI/टेगआ नाङोबा मोनसे राइट थागोन जोंहा प्रडाक्शननि गुबुनाव प्रडाक्शन खालामनो हानाय नङा दा खोथाया जाहैबाय मा GI/टेग नांबाबो आर'नाइनि जि मोनसे कमार्शियेल भेलु बेनि सायाव जोंहा गोबां मावनांगौ दं जोङो ट्रेडिशनेल आर'नाइखौल' लानानै कमार्शियेल भेलुखौ बांहोनो हानाय नङा ट्रेडिशनखौथ' हमथानांगोन
खिन्थु गोबां इम्प्रभाइज नांगोन आरो बिनि मार्केटिं पलिसि मेनलि बे हेन्डलुम सेक्टराव जिखिनि जि जोम प्रडाक्सन जायो बियो जे डमेस्टिक मार्केटानो मेन जे नोंनि न'आव बेसेबां माने मार्केट दङ बेनि सायाव सोनारो बियो बाखि हेन्डलुम प्रडाक्टफ्रा आउटसाइडआव माने न'नि बाहेरायाव न'खरनि बाहेरायाव बा गावनि रायजोनि बाहेरायाव प्राय 30%सल' सोलियो दिना गामसायाबो बेनो जे आउटसाइड मार्केटआ 30%सल' सोलियो 70%आनो आसामावनो बेनि मार्केटआ दङ दा आर'नाइ मार्केटआबो बिदिनो जागोन खिन्थु बियो जों GI टेग नांनाय लोगो लोगोनो जोंनि जानानै थागोन दिल्लीनि Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Harubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.